जाबाय रायजोफोर नोंथांमोनखौ मोनसे गोदान आंनि भिडिअ बरनाय जाबाय ओमफ्राय दा एसे मोनसे दुगैला हैनो नागिरदों आरो बहायथाय आंबो मिथिया फंबायफोरसो मिथिगौ ओमफ्राय दा जों थांगासिनो फुरा बिफां सिङाव थान्दाथार आरो बे लामाया आंनि फेभरेट आरोखि बेजों थांनो फुरा गुसु गुसु ओमफ्राय थांसै आरो बेयावहाय गारिया जोंना सालायनांलाया माने जोंनो दिनै इलेक्ट्रिक स्कुटारसो लाबोदों बेखायनो इलेक्ट्रिक स्कुटारखायनो बरिया हेबो हेबो खारखायो थावबो नाङा फुरा चार्ज होबानो जायो आरो ओमफ्राय हाग्रा बारि सिंब्लाबो मानसिफ्रा बिराद दङ बबेनिफ्राय दंफैयोथाय फुरा बुंजोबनाय लामायाव ओमफ्राय मानसिफोर थाबाथाय लाजियो भिडिअखौ बानायनो मालाय बादि हाया आरो साफा गोजोन ओंखारदों गुसुनो मानसियानालाय बुंलाजोबनाय बाय खनसे बे हाजोआव गाखांबाय आं बै थिखिनि गुफुर गोसोम सोम नुहुरनाया फुरा मानसिफोरखौनो मोस्रोम बादि नुहुरखायो हाजोखौ दामि नुखायो फुरा हाइ डेफिनिसन HD औ रेडि जाजोब्बाय आसोलफ्रा खानाया सिनखादोब्रा खानाय सिनजानाया थाबा नालाय गारिया नै आरो गोदान जालायबाय नै नै नोगोर मानसि रायज्लायनो लाजिलायोलै बे दुगैनायखौल' खेबला बायसै जायखिया गामसा लाबाय दुगैबाथाय एमारे गैया सेस दुगैनो बादोंमोननो गल' गथ' ओमफ्राय उफाय गैया बोसोमलाजोबसै गोगोम मानसि मानसिया गोगोम फैखायो ओमफ्राय मेंलाजोब्बाय गाखोनो सारेन्डार लाखाबाय गैला जों सारेन्डार लाबाय बिसोर दुगैना माय दुगैदोंसै जाला दस्रायावसो खारनांसिगोन बे दैजों बिसास गैया आंनि स्किनाबा थाबावनो ना गैया सरजालाबायबा जोंनि आखाइयाव बुबाय आरोखि जों फरायनो मिथिला बे गाखोलाबाय हाला गोजौआव गिनांगौलै बिबार थांफै दं experience होमबा यो एक्सोलो फंबाय दिनैब्ला जायगाखौ नोगोर मानसि दंलै आयौ थैबाय आयौ कर जाला सेसखासै लगआव बङाइगाव बोरै गाखोलाङो जोंलाय गाखोनायाव बोरै गाखोखो खस्थ'लै और नीचे जाना है हमको जाएगा किसे भाई साहब बड़ी खतरनाक जगह पे लाया हमको गिनांगोनलै बाहाय खुनु खेला गैया दुगैनो लुबैदोंमोन नाथाय दैयानो जाया खेला खालामजाया बेजों खेला खालामजाया खेलायैनो थट जायो खुनु बिसास गैया गोजा गाहाया माबायदि नाहरनो नै लामाया नायलाय मासिबां गाहाय डेन्जारेसखा आय' थियाखा नोंलाय फरायलांसै एबार नाव गाखोलायसै गिरबिलाव खाथि नालाय फैबाय नालाय ओंखायनो एसे नाव गाखोलायसै हाबाबलै गारिफ्राबो डिस्टार्ब बेल होलाबाय खोमा रोंनायाव बेल होलाबाय थायो बेला गावनानै बेगागा आंनि फराखौ होबाय थायो कपिराइट फैलाबायलै बलिउडनि संबाथाय सासे गिनानै लाइफ जेकेट गानखाबावो नालाय एबार बेखौ जावा नैबेखौ दिनै बेखौ जावजोब
Woohoo! Lagaw! Moza! Woohoo! Berau berasa. Wah, hei, ro. Hei, ro. Nào đây, ôi. Đây là đuôi phi lại khai nào à nữa. Lagaw, bungai gau. Ayo, gerapara. Ayo. Oi, bro. Hai đứa này run được kịp ăn nữa. Run kịp đã gặp bên bề thay mình xui chiêu này. Bữa này kịp đua ở đâu cứ làm hết. Bodo luôn mọi người. Ayo, Kospra. Khăn này biết lên là đường. Please. Ayo này. Wah, Titanic. Lagaw. Ini agakขึ้นมันไปว้าว Jalan deh burung le aja kita deh. Ayo adi mana lagaw. Berapa driver? Gak kampai main gak kenan haji. Ayo biwa buria deh. Yo. Ayo buria biusa. Amrai रायजोफोर भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय एकदम लाइक खालामनानै हो एकदम 20 जनसो लाइक फैबानो जाबाय 20 जन लाइकनि एम खालामबाय आरो बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन